जय हिंद। गिबियावनो ओम शान्ति। 19 सेप्टेम्बर आंनि बेसेबा गिदिर सान आरो 19 सेप्टेम्बरखौ आङो दिनैसिम फालिबोबाय दंमोन। सोरनोबा मिथाइ जाहोनानै बायदिसिना सोरनोबा केक जाहोनानै, नाथाय आङो मैयानि दिनाव 19 सेप्टेम्बरखौ फालिबोनो हायासै। आङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों 19 सेप्टेम्बरा आंनि मा सानमोन, मा दिनमोन, आं मानि थाखाय फालियोमोन, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दङ। आरो आं जाय मानसिखौ मानियोमोन, जाय मानसिखौ फल' खालामोमोन, बिथां जुबिन दा 19 सेप्टेम्बरावनो बिथांनि जोबथि सान, आंनि गोसोआव थानाय सान 19 सेप्टेम्बरा। जाय मानसिया, जाय बिथाङा बुङोमोन आंजो जाथि गैया, धोरोम गैया, भगबान गैया, आं उदां, आं कान्चनजंगा, बेफोरबायदि बुंग्रा मानसि जिबनाव सहसाव मोननाय नंला। आरो खेबसे बुंबावनोसै आंजों जाथि गैया, धोरोम गैया, भगबान गैया, आं उदां, आं कान्चनजंगा। मानो होनोब्ला बिथाङा जाथि धोरोमखौ लानानै मानसिखौ मुगैयामोन। जेरै जोंखौ मुगैयो, एन्जर जायो, अमा जायो, सोरबाया बुङो सैमा जायो, नोंसोरथ' सैमा जायो, नोंसोर जिबौ जायो। जोंखौ नायनानै ट्राइबेल, जोंखौ नायनानै गुबुन मानसिफोरा, गुबुन जाथिनि मानसिफोरा जोंखौ अमा जायो, बायदिसिना जिब जुनार जायो होननानै जोंखौ मुगैयो। नाथाय बिथांनियाव धोरोमखौ लानानै गोग्गानाय गैयामोन। आं उदां, आं कान्चनजंगा होननानै बुङोमोन। जाय मानसिखौ आं गोसो गोरबोजों ओरैबायदि मानियोमोन। दिनै जों गासैबो मिथिगौ, गासैबो गावनि जिबनखौ मिथिगौ। बे बुहुमाव जोङो दसे समनि थाखायसो फैदों। बे दसे समनि फैनायावनो जोङो मायबा मोनसे मोजां खामानि मावनानै थांनांगौ होननानै जों गासैबो मिथिगौ। थेवब्लाबो दिनै जोंनि बर' समाजनि गेजेराव सानफ्रोमबो होसोलायदों, बुदलायदों, न' सिफायदों, गारि सिफायदों, हिंसा। दिनै आंबो सानो गावनि दसे सम जिबनखौ लानानै आंनाव जा दङ, सोरबा गोरिबनो माइरं बस्थासे बायना होनि, सोरबा गोरिबनो मायबा मोनसे होनि, गस्ला गांसे बायना होनि। बेवहायबो जोंनि बर' समाजाव हिंसा। इउटुबाव गोबां रां मोनो। न'नि मानसिखौ बुङो बबावबा थाङोब्ला, ओइ बिसानो जेबो होनाङा, बिसा फिसालाया बेफोरबायदि, ओइ बिसा बिफङा बेफोरबायदि। हिंसा जोंनि बर' समाजाव। दिनै जों गावजों गाव होसोलायनानै बुदलायनानै दिनै बर' समाजा बेसेबांबा बे दसे सम जिबनखौ लाना फैनायाव बर' हारिया गाब्र'नो थांगासिनो दङ। दिनै सोरबा मोनसे हानजाया मोनथिदों, बुजि मोनबाय, बर' समाजनि, बर'आ गाब्र'नो थांगासिनो दङ, जोंहा मावनांगौ खामानि दङमोन होननानै। नाथाय बे साननैनि दिनाव माबायदि होबथागोन? जोङो सुरुवातनिफ्रायनो मोजां खामानि मावबोनांगौमोन। अब्लासो दिनै बे साननैनि दिनाव बर' समाजखौ माबायदि होबथागोन, माबायदि बुजायगोन, माबायदि गोग्लैनो थांनाय, हाखर गोथौ गाब्र'नो नागिरनाय बे समाजखौ माबायदि बोखांगोन बे साननैनि गेजेराव। आं नाम लाना बुंला, नाथाय माखासे मानसिफोरा, सोरबा मोनसे दोला दिनै बुजि मोनदों बर' समाजनि सोमोन्दै। जोङो गाब्र'नो थांबाय बे बाराव। जोङो बासायनानै लाखिनो हायाब्ला जों बे बाराव गाब्र'गोन। आं नाम लानानै बुंला, थांखिनानै बुंला। जोंनि बर' समाजनि गेजेराव बेफोरबायदि जानानै दं दा। जों गाब्र'सिगोन बे बाराव, जोंखौ खोलैसिगोन बे बाराव। साख्रि बाख्रिनि बिथिंनिफ्राय लानानै, खामानिनिफ्राय लानानै, मावनांगौ खामानि दंमोन, गासैबो पेन्डिं। मा जाबावगोन? दिनै बुजि मोनदों सोरबा मायबा मोनसे दोला। नाथाय जों एसेबां हिंसा, बर'जों बर' होसोलायो, बुथारलायो, सावलायो, गारि बुख्रुबलायो। बे बुहुमाव दसे समनि थाखायल' फैदों होनना गासैबो मिथिगौ। बे दसे समाव जोङो मोजां खामानि मावलांनांगौ। जेरै जुबिन दाया बाथ्रा बुङोमोन, आंजों धोरोम गैया, आंजों जाथि गैया, आंजों भगबान गैया, आं मुक्त, आं उदां, आं कान्चनजंगा। दा गोबां मानसिया कान्चनजंगा माने मा बेखौबो बुजि मोननाय नङा। कान्चनजंगाया मा? नायनानै ला, सोरबा बुजि मोनाबा कान्चनजंगाया मा।
बेफोरबायदि बाथ्रा बुंग्रा जोंनि आसामाव सासेल' मानसि दंमोन। धोरोम जाथिखौ लानानै मुगैया रावखौबो, सोर बर' सोर ट्राइबेल, बैजोंबो जिरायफागोन, नांगौ जायोबा बैजोंबो गोरिबजोंबो सेरेब लोंगोन, जुमाय लोंगोन, साना जागोन, मिथाइ जागोन, गावनि गोसो बायदि उदां बैजोंबो लोगो जायोमोन। बेफोरबायदि मानसिखौ आं फल' खालामोमोन आरो बेफोरबायदि मानसि जानो लुबैयोमोन। आंनि गोसोआ मोजां मानसि दसे समनि थाखाय, नाथाय हिंसा हिंसिनि थाखाय खामानिबो मावनो गोसो गैयै जालांबाय। बर' समाजनि दसे सम जिबनखौ लाना फैनानै गोबां खामानि मावलांनो लुबैनाय बेबो गैया जालांबाय दिनैनि दिनाव। दिनै जों बेसेबांबा दुखु जुबिन दाखौ लानानै, गासै रायजो राजायानो। जों मालाबाबो सानाखैमोन बेफोरबायदि जागोन होननानै, बेफोरबायदि अससेयाव जोंखौ नागारनानै थांगोन जों मालाबाबो सानाखैमोन। जों गासैबो मोजां मोनोमोन। ओरैबायदि दुखु, ओरैबायदि गोसोआव थानाय दिन आंनि बिश्वकर्मा दिन। आङो साख्रियाव आंनि जिउनि सुरुवात बिश्वकर्मा दिनखालि आङो न'निफ्राय 11ता बाजियाव ओंखारलांदों धमधमासिम। जोंहानि आफानि फंबाय दादि बिरंजा जे मुसाहारि सेकेन्ड मास्टार मावो साइन्सआव, आंखौ बाइकजों धमधमासिम दोनना फैदों गुवाहाटि थांनो। मानो होनब्ला बिश्वकर्मायाव जोंनियाव गारि सलाया, धमधमानिफ्राय सलायो मुसलमानफोरा। आंखौ दादिया दोनना फैदों। न'निफ्राय ओंखारलांदों आं जिउनि सुरुवात, लाइफनि सुरुवात दिन बिश्वकर्मा, आंनि भगबानखौ फुजिनाय बा गारि मथरखौ बावनाय दिन, भगबाननि दिन आंनि सुरुवात। गुवाहाटि मोनहैबाय। बेनिफ्राय 19 आंनि जिउनि सुरुवात साख्रिनि जइन जानाय कागज लानाय दिन। 19 सेप्तेम्बर आंनि लाइफनि खामानि मावनायनि दिन। 19 सेप्तेम्बर आङो बै दिनखौ फालियो, 19 सेप्तेम्बरखौ, जाहाथे मोजाङै मोजां खामानि मावलांनो हायो, जाहाथे जिबना जेबो जाया। बे दसे समनि जिबनखौ लानानै आङो बै दिनखौ मानियो। मालाबा सोरनोबा केक जाहोयो, मालाबा सोरनोबा मिथाइबो जाहोयो आं 19 सेप्तेम्बराव। नाथाय मैयानि दिना जाय मानसिखौ आं मानियोमोन, बे मानसियाबो बे दिनखालिनो गैला। गोसोआव थानाय दिन। बेसेबा दुखु। गासै मानसिफोरानो दुखु मोनदों। मालाबाबो बेफोरबायदि जानानै थांगोन जुबिन दाया मालाबाबो रावनिबो गोसोआव साननाय गैयामोन, रावबो सानफ्लाङामोन। नाथाय नंगौ, जोङो बिथांखौ सम सम मेडिकेल एडमिट जानायखौ जों नुनो मोनबाय थायोमोन। मानो होनोब्ला देहानि एसे प्रब्लेम बिथाङा। सम सम गेजेर गेजेर देहानि प्रब्लेम जानाय जोङो नुनो मोनबाय थायोमोन। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।